गैया खालामाखै जाजेनबायानोसै रेडि टाइम गैला आंना फैसायालाय नै फैसायाबो बिदिजोबसो आयै गैलालै हाजोआव थांनांगौआ बेसे बुरजा दं जाखो 20 थाखासो गैलालै एक्टर नुखाबाय दा साउन्डनि बादि साउन्डनि एक्टर बादि Simia थांनो मोनला बावखुंग्रियाव बाय बाय आखा बाक्सुआ नै बेगसो लाखाबाय Pintar-pintar enggak lah, Bra. Hah? Pintar-pintar. Naruhnya murah nggak sih nama, Bra? Sina segeja aja udah nih. Goदान बोसोर रंजालि बैसागुनि बयनिसिमबो आंनि अननाय खुलुमनाय गोरबोनि गाहाम हामलायनाय बावहरबाय आरो लोगोफोर दिनै बावखुंग्रि हाजो गाखोनो थांसै जोंहा बोसोराव खेबसे थांखायो नालाय ओमफ्राय लोगोफ्रा नै न'निफ्रायनो जागायथारबाय आरो जों भिडिअखौहाय नैबे लोगोफोर ओमफ्राय माखासे दंबावो आरो दा ओंखारलांबाय थानोसै जोंजों लोगोसे नायफालांबाय थादो आरो भिडिअखौ देग्लाय माबायदि जायो थांनाय बोसोरावथ' ओरैबायदि सान्दुं थिं आरो अखामोन आरो बोथोरा दा देग्लाय माबायदि जायो जोंना नै गामि माबाया गारिया बेनो आरो बोरो गोरलैयालाय दा ओंखारजेनथारनायनिफ्राय नैबेनिफ्राय साब्रै जागायबाय आरो मानसिफ्रा लासावसो गाखोनांगौलै लासाव गाखोनांगौ जोंना नै गारिया मानसिया खालिथार मानसियानो गैया मानसियानो ओरैबायदि खम जोंना नै सासे ओरै ड्राइभार थाबाय सानै साथाम साब्रै साबाल' जायगाया बेनो सेरफांगुरि बाजार मोनफैबाय नै दा सेरफांगुरियाव एसे जाग्रा लोंग्रा मेथाइफोर लाना थांसै आरो मासि लांदां लांदांब्रा बाजारालाय ओरैनो सेंग्राफोर हाजोआव थांग्रा जोब गासिबो जिखुनु मा लानांगौ लाखाजोब्बाय नै जाग्रा ओरै हाजोआवबो बिराद दाम जायो नालाय 10 थाखानानो 20 थाखा दाम जायो बेनिखायनो मा लकेल बाजारनिफ्रायनो लांफाजोबखायो आरो जोंना गासिबो एखेजोब जाग्राया ओमफ्राय आलदा आलदा लानांगौमोन दा बिनिफ्राय जागायलांबाय थानोसै बिसिबां इन्टारेस्ट जायो नायलांबाय थाबानो जाबाय आरो मानसि गोरलैया दासो लासै हाजोआव थांग्रा जोबनाय गासिबो ओरै बाजारावहाय गासिबो मेथाइ लाजोबदों आरो जोंना नै बेनो गारिया बेगानो जायगा थोला नामा जोंना जाग्रा लानायालाय आयौ फाग्लासो जादोंलै बेखौ आं लायालै 10 केजि जाखाबाय जोंना बेखौ लानानै गाखोनांगौआ फुरा बेगजों बोख्लाय जाखागोन मानसिया क'क्राझार टाउननि जंसन मोनफैबाय नैबाव एसे जाग्रा खाजा लादों आरो जायगाया ओरैजाय अभारब्रिज फैबाय गानायालाय माथो जाखो मानसिया होंगो दोंगो जाखाबाय नै गोरलैया जोंना एक्टर फिसा बायदि नुलायथारदों साइजखौ खुनुरुखुम सफैबाय नै बेवहाय गारि दोनबाय आरो बिनिफ्राय दा जागायजेनसिगोन बिनिफ्रायथ' आरो हाजो मोनैनो 3-4 किल'मिटारसो लामागोन खोमा लामाया नैबे सरायखला फैबाय आरो रडा ओरै बिनिफ्राय ओरै जागायलांसिगोन मानसिया नायदो नै 9:36 37 जाबाय हिन्जावखौलाय मा लाफाया सिब्रालाय मानसिया नायदो नै माबायदि जाखो 9:55 10 जानोसै टाइमा
लाखिलिनो मोनफैथारमारबाय सौनै थिखिनिया बेयाव सौहैसिगोन दसे उनावनो आं गिलु बालु फाख्रा फाख्रा सिलाय लाला जोबनायब्रा आं गिलाय लांलाय बिदि नुबा माखासे सफैबाय मेट्रिक नार्जारि रिता बसुमतारि उदां बल्लभ ब्रह्म चक्रधर नार्जारि मेनका ब्रह्मफोरा दंफैयो आरो जोङो मोसानाय गुबुन गुबुन जाथिनि हांख्रायनानै लाबोदों बिथांमोनाबो सफैखाबाय दखानदारासो नै साइसथार सिख्ला सासे जाय जाय सिंगोल दं सिंगोलफोरखौ लाना गाखोबानो जाबाय सेंग्राफ्रा सिख्लाफोरखौ सिख्लाफ्रा सेंग्राफोरखौ ना मा होनो उन्दै रायलायबावासै बेदरा नै गोजा गोजाथार बिखुनजोफोरनि दखान गासिबो बिखुनजोजोब आंनि फिथा सिबिं माइब्रा मोदोमनायासो बोरैबा बोरैबा मोनजोबबाय बावखुंग्रिया बारबो बिराद मोजां खोलो खोलो सान्दुङाबो बिराद मोजां थिं थिंखा आरो जेरैबो नै सिखिरिया मानसिया मा गेसें ना जोंनि सिगां नामा बारा गैयाथ' नै बेनिफ्राय जागायजेनबाय नै जागायजेननायनि मन्दिर आरो बियो मानसिया नायदो माबादि जाजेनखाखो जागायजेनबायानो नै बेनिफ्राय नै फार्स्ट सिरिसनि बियो सिरिसै जागायजेनबाय गाखोनाया बेनिफ्राय स्टार्ट जागायलांजेनसिगोन आरो Wah dalang awoi tasar bihir nih manusia.
लासै लासै थांसै देग्लाय खराफोर गैसै देग्लाय मोजांथार बोथोरा अखाबो गैया सान्दुंथ' सान्दुं दं बांद्राय हाद्रि गैया आरो थांनाय बोसोराव बिराद हाद्रि जादोंमोन मानसिया नायदो नै होंगो दोङो गावजों गाव 11:37 जाबाय टाइमा हाद्रिया नै अयथासार जाखालायबाय गगाया बिराद मोजां जासिगोन लास्ट मोनसिगोन बारा गोबाव गैला एसेल'सै नुहुरबायानो गाखोग्राया गाखोदों ओंखारग्राया ओंखारदों फालो फालो हाद्रिया अयथासार मोजां जाखाबाय नै गुफुर जाजोब्बाय मोनफैथारबायानो नै बै थिखिनिनि मन्दिर ओमफ्राय बैयाव मोनसे अन्थाइ दं बेनो आरो थिखिनिया गैथारला 100 मिटार दंबावो गासिनो पार्टनारफ्रा 2 घन्टासो जानानै दंफैनो सफैग्रोनानै जोंहा ओरैबायदि लेट लासैसो गाखोनानै फैखादों आरो जायगाया ओरैबायदि सान्दुं थिं थिं जालाजोबखाबाय मानसि अबस्थाया माबायदि जाजोबखो बिदि नङाबा जायो दिनैनि मन्दिरा बै आंनि उनाव थानानै नैबेनो थिखिनि थारनि हाजो जाफैबाय आरो लास्ट फ्लर गिदिंलांफिनसै हाद्रिया अयथासार मोजां जाखाबाय नै गुफुर जाजोब्बाय लामाया दा फैनानै थिखिनियाव सफैथारबायमोन आरो जों थिखिनिफ्राय एसे गाहायाव ओंखारबोफिनबाय ओमफ्राय एसे रेस्ट लाबाय आरो ओरै एसे मानसि गैयै सिरि जायगायाव ओंखारबोबाय आरो पार्टनारफ्रा नै गासै 14 जनमोन जोंनि फैनाया गावजोब्बाय आरो जों दा 7 दङ जाग्रा मेथाइ लाबोखानायखौ दहाय जानोसै बाव रेस्ट लानानै एसे थान्दा खालामसै बेनिफ्राय रेस्ट लानानै ओंखारलांफिनसै आरो दा टाइमा बेसे जाखोनबा 12:10 जाबाय टाइमा साल बागान सारि सारि सान्दुं थिं थिं बारा बिराद मोजां नांदों नैबे गोजौना ओरै लांदां लामा ओंखारलांखायो रावबा जा बेखौ ला लाबोनायखौ रेस्ट टेस्ट लाखांबाय दानिया आंहा थफ्ला देरबावबायसो नै सिगांजोंबो थफ्ला गोरलै दङ आरो ओरै उनजोंबो ओंखारलांफिनसिगोन आरो माथो बुंबावनो जोब्बायानो होननांसिगोन जों दा ओरैजाय रेस्ट लाफैदोंमोन आरो दा थांफिनसिगोनानो उफाय गैला माबायदि मोनदों गोरलै हाजो गाखोनानै मोजां मोनदों दानाथ' ओंखारलांफिननायनि फाला जाबाय जोंहा दुद्रुख्लायनांगोन जों एसे रेस्ट लादोंमोन दुद्रुनांसिगोन एबाराव नै बेजों फै बेजों
Bagus kan bego. Oi. अबस्था गैखाला नोंनावा जोबोद मोजां सैथोमा अबाजै नंमारगौ नोंनावा जोबोद मोजां सैथोमा उफाय गैला मानसि अबस्थाया माबायदि जाखो गोसोम जाबोजोब्बाय भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै आं बांद्राय इन्टारेस्टबो खालामासै आं गरमजोंनो डिस्टार्ब मोना दा थांफिनसिगोन आरो फैफिनजोब्बाय गासिबो गारिया नै गिदिंना फैफिनलायबायसो जोंना चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर गोजोननाय थाबाय बयनिसिमबो